बयनिसिमबो अन्नाय मोजां मोननाय लोगोसे बैसागुनि गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय। बाथ्राया जाहैबाय जेब्ला हाग्रायाव थायोना अब्लानि समाव जों मा गामिखौ रोमै रोमै नुहुरो, रोमै रोमै गोसोखांहरो। बिदा फंबाय बिमा बिफा ना लोगोसे गामिनि रायजो राजा जि समाव रंजानानै थांनायमोन ना बे समाव जोङो बैसागु फोरबोब्ला गामिखौ गोसोखांहरोमोन। दा मा जों आरोबाव दा रोमै रोमैनो हाग्राखौ गोसोखांहरफिनदों आरोखि। बांलादेशआव थाब्लाबो जोङो मा होननानै बुङो, बांलादेशआव थाब्लाबो त्रिपुरिफोरजोंना बिसोरजों बैसागु रंजाफायोमोन। ओमफ्राय भुटानाव थाग्राफोराथ' ओरैनो गावबा गाव नङा होमबा बैसागुनि मुङावहाय अमा 10था गाहाम लांनानै जाहोयोमोन। आरो हाग्रानि जिब जुनारफोर सिखाराव थांनानै जाय सिखाराव थाङो अब्लानो थांनानै जालायोमोन। बैसागु जों मोनसेबो फोरबो जिहेथु जोंनि आफादाव गासैबो धोरोमनि मानसिफोरबो दङमोन ना, मुस्लिमनि बादै। ख्रिस्टियान बाथौ नङा होमबा ब्रह्म, बावहाय जों बर'फ्रा माखौ फालियो जेरैबायदि दमासिखौ फालियो, ओरैहाय बैसागु नङा होमबा, ओमफ्राय ख्रिस्टमास ना, बे मोननै जिनिस मोनथामखौ मोजाङै गोगोमै फालिनाय जायोमोन आरोखि। बांलादेशआवबो सम सम खाबु मोनोब्ला बेबो जे खुंथारनांगौ बेबो नङामोन। ओमफ्राय बाजेटफोरा मिलायलायोब्ला अब्लाना खुंनाय जायोमोन। थ' गोसोखांदों आं बांलादेशआव जों हरसे बर'दिन समाव रंजानायखौ। आरो बैसागु फोरबोआवहाय जोङो मा खालामो, NLFT आफाद मोनसे दङमोन त्रिपुरानि, नेसनेल लिबारेशन फ्रन्ट अफ त्रिपुरा। बे आफादजोंबो जों बिसोरबो बैसागु खुङो नालाय अब्लानि समाव बिसोरनि केम्पआव फैनानै जों गाजा गोमजायै रंजा बाजा थायोमोन। आरो बिसोरबो जोंखौ लिंहरोमोन आरोखि, लिंहरनाया। थ' मेन बाथ्राया जाहैबाय आं बांलादेशखौ गोसोखांदों, जों जि जायगायाव थायोमोन आरो जि जायगायाव रंजायोमोन। दा समावहाय सेंग्राफोरा ज' जाजाय बेलासि समाव रंजायो। दिनै बैसागुनि दिन, मोसौ थुखैनायनि दिन, दिनैनिफ्राय जानाय मा खालामगोन सार, सेंग्राफोरखौ गोसोखांदों आरो बे समाव ज' जाजायनो रायलायलायनानै बैसागुनियाव जों दिनै माबा मोनसे जानोसै, बेफोरबायदि मोनसे खालामलायोमोन आरोखि। दे बिदिब्लालाय बबेबा मोनसेखौ जों खम खालामनानै बबेबा मोनसेजों जों ज' जालायनोसै, जाय बिदिनो अमा नागिरनाय धुम धाम खालामोमोन आरोखि। जे बिदि खोथाया जुदि मोनसे जाबायानोसै, बे जेबो खोथा गैया, बहा मा मोनो, थांदो लायदोल' होनखायो। लाबोबाय जाबाय रंजा बाजा बिदि जायोमोन। जाय हक गोसोखांदों बै समखौथ', थांनाय समखौथ' जों मोनफिनखाला। दा जों फैगौ समफोरखौसो गोसोखांनांसिगोन, बा फैगौ बारफोरावसो माब्रै जागोन नङा होमबा, बेखौसो जों साननांगौ जादों। जिखियानो जाया मानो आं मैयाहाय सासे लेडिस आर्मिनि ना भिडिअ होदोंमोन। बे भिडिअ लानायाव बिनि गोसोआवसो दं, बै आइजोनि फिसायाबो, जाय लेडिस आर्मिखौ आङो मैया भिडिअ होदोंमोन ना मोनायावहाय, बावहाय गोबाङानो गोबां खोथा लिरहरदों आरो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंहरदों। बै बाथ्रा बुंग्रायाथ' थाखागोन, थाखानायालाय बिदिया जेबो नङा। मोनसे बाथ्राया थिगखा, बि जे दिनै भुटान एटेकआव थानानै माबायदि गावजादोंमोन, 10-15 दिन एथ'राब खस्थ'जों थादोंमोन। आरो बियो माबायदि बाथ्रा बुंदों, माबायदि मिनि रंजा बाजा बुंदोंमोन, नों आं जनसाधारना बेखौ थैनोबो बुंनाय नङामोन। बिनि गोसोआवसो दङ। आरो गोबां बाथ्राखौ आङो बिनिखौ गिदिर माखासे बाथ्राफोरखौ बुंदों, जाय बाथ्राखौ बुङोब्ला बेबो बुजिखाया आरो मोनथिखाया। आरो ओरैबायदि सोरखौबा गिग्रानानै थानाय बे मानसि नङा बे आइजोआ। बियो भुटान एटेकआव खस्थ' मोनबोनानै दा बिनि खुद गावनि
फिसायानो स्ट्रक जानानै गोग्लैसोनानै दं बिसनायाव। सोर आय' होनदों? जों ओरैनो रावबो आय' होनाखै, रावबो आय' होनाखै। जानो हागौ माबा मोनसे होननो गोसो दङब्लाबो ना कयेकजननि थाखायनो होननो हाया। जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो होननो हाया। बे खुला खुलि बाथ्रा आरोखि। मानो होननानै बुङोब्ला आय' होननो थांनाय लगे लगेनो मा जाहैयो, बैनि गोबां बाथ्राखौ बुरखाङो। दैदेनगिरिफोरा बिनि जाखिनि मोननांगौ बेफोरखौबो बन्द' खालामना होनायनि मोनसे लामासो लायो। खिन्थु मा लाब दं? जाय आइजोआ दिनै दुखु खस्थ' खालामनानै बियो मिनिनानैसो बाथ्राखौ बुंदों। सोरबा बायदिया बेफोरबायदिखौ मिनिनानैबो बुंनो हानाय नङा। मोदैया फैदोंमोन खिन्थु हमथाफिनजोबदों बियो। जेसेबां माखासे लास्टावहाय कयेकथा बाथ्राखौ आं दुखु नांदों, दाननानै होदों गोबां खोथाखौनो। आरो बिनि अनगायैबो हायना होननाय जुगामि होननाय सासे दंबावो। जुगामिया सिबाय दुखुजोंनो बुंबाबो मालाय जोंनि खोथाखौ सोर खोनासंगोन, सोर आय' होनगोन, नंगौना नङा? बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो। दा बे आइजोनि बाथ्राखौ दिनैहाय बुंखाङोब्लानो जुगामि होननाया बेसेबां बोसोर जेलाव थानांदों बियो। हायनामोनजों एखे बेटस। बांलादेशआव बिसोरनि ट्रेनिं समाव आंबो दंहैयो। आं केम्प कामान्डार नङा बे समाव। आंबो बे समाव माबा मोनसे दंमोन केम्पआवनो। जों एखे मेस नङा, आलादा मेस। खिन्थु बिसोरजों जों जुगामिमोन बायदिया माबायदि खस्थ' खालामनानै थादों। सोरबा जोंनि बर'नि गेजेराव बा जोंनि इउथ सेंग्राफोरनि गेजेराव बा जोंनि जायफोर बेफोरबायदि माखासे गाज्रि खोथा लिरनानै हरलायनाय बेफोरबायदिनि लाइमोनफोरनि गेजेराव सोरबा 20 बोसोरसो गाहाम थानो हाफेरनाय रेकर्ड दङ ना। हिनजावसाया दिनै 10-15 बोसोर जेलाव थानानै फैदों। हायनामोन बायदियाबो फिसाय दंबाबो गैयिफोरबायदि जानानै दं। होमबा दिनै बियो गावनि फिसानि थाखाय मोनसे प्राइभेट हस्पिटालाव खामानि मावनानै जानानै दं। दिनै जोंनि दैदेनगिरिफोरा बेफोरखौ नुफेराखै आरो नुनायबो नङा, नुदोंब्लाबो नुवाखै, मेगना खाथेनानै दोननाय। दा नैबे बाथ्रा बिसोरनि जानानै माखासे बाथ्रा बुंनायखौ नों मानो हैयाखै अफ्रिद, नोंहा दं जाखायोना, खोथाया बेफोरबायदि जागोन आरोखि, बेफोरबायदिसो फैगोन। खिन्थु बे नङा। जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोरनि फारसेबो नोजोर होनांगौ। ओरैनो गोजोन फैबाय गोबां बाथ्रा बुङो। बेफोर बिथिंखौ नायोब्ला बबे बिथिङाव जों गोजोनखौ मोनदों, बबे बिथिङाव जों मा मोनदों, जों नंगौना नङा? अनलि जोङो बुंजानायल', सोंखारि जानायल', जेजोंबो थां, नोंसोरनि लाइफखौ गोसोखाङोब्ला दुखु मोनजायो, बेफोरबायदि बुंजानायनि अनगायै जेबो गैया आरो जेबो गैखायाबो। दानि दैदेनगिरिफोरा बेफोरखौ बुंबाय थायोब्ला खालि जोंखौल' नुहुरोलै बियो, खोथाया बिदि जाहैयो। फेरेंगायाबोथ' बेफोरबायदि जाहैगोन। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय, बुंबावनो सानदों, नाथाय बहुद साननांगौ जानानै फैदों। बुङोब्लानो नोंखौ माबा मोनसे खालामनाय बा बहाबा माबा मोनसे खालामनानै खोख्लैनानै दोननाय धान्दाया बेल'। होनबा जों बेफोर बिथिङाव नायोब्ला मा गोजोननाय दं? जेबो गोजोननाय गैया। जोंनि बरंस' जोंनि BTC-आव डेन्जार सिनासो फैफिननो थांगासिनोबो दङ। न'नि दरखं बारबानो नोङो दा न'आव सफैफिनगोन ना फिना? नंगौना नङा? नों फाग्लाजोंसो फाग्ला बायदि जानांगौ दा। बे फाग्लानिफ्राय जों माबा मोनसे मोजां गियान आखल आखु मोनगोन, बे नङा। नों जौ लोंग्राब्ला नोंजोंनो थाथारनांगोन बे। आरो बे जाय जौ लोङा लाफानो थाग्रा, लोङाबाबो लोंसोमग्रा थुसोग्रा, बेफोरबायदि गियानासो जों बर' जाथिनियाव दंजोबो दा। गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय। बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला क्षमा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारि।